खुलुमबाय बयखौबो दिनै जों दा दोङो रङियाव ओमफ्राय आं दाखालि जिथु दख'ना नोंथांमोना देखायदोंमोन गोमो सोलायगोन होननानै बिखौ आं सोलायबाय आरोना सोलायबाथाय ओमफ्राय सोलायनानै दा गोदान गुबुन मोनसे लाबोबाय आरोना दख'ना गांसे माने बिखौ होफिननानै फैसाथ' हरफिना नालाय रिटार्न ओंखायनो दख'नाखौनो लाखानांगोन नङा होमबा जों दख'नाखौनो लाबोफिनबाय दख'नाखौ माने ब्लाउसखौ सुनो फैदो रङियाव ओमफ्राय माबायदि नै देखायनि आं कालार माबायदि दख'ना लाखो बिदि कितना छोटा बच्चा है यार बिदिनो लाबाय आरो आङो बियो बेथ' 1200 लादोंमोन नालाय जिथु गोमोआ बि 1200 लादोंमोन नैबे एसे बांद्रायबाय आरोना माने दाम लाखिबाय आरो नैखो बारा पिस्ला नङा नै मोनसे 1700 लाबाय आरोना दाखालि जिथु गस्ला सिलायनानै लाबोदोंमोन ना नै बेखौ बिदिनो सेम टु सेम बिदिनो सिलायनो होगोन आरोना नै बिदिनो डिजाइन सिलायनो होगोन सुनो होगोन माने बेखौबो दा थांनानै नै बेखौ बायग्रोनांगोन आरोना नै नेटखौ बायग्रोनांगोन बिदि नेटखौ माने रङियाव मोनसेल' दखानाव मोनो आरोना एमडि स्ट'र होननानै बुंनाय बे एनटि रड खाथियाव दङ आरो दखाना नै गस्लाखौ लाबोखाना फैदो मानो होनबा बारे बारे सुजाबाय थानो बायो बिनि बे जखाखौनो बानायनो होगोन आरोना एकदम बरिया पारफेक्ट जाखादों आरो आंनियाव नैबे एकदम लुजबो जायाखै टाइटबो जायाखै बरिया जाखादों आरो बेखौनो होनानै सुनानै लाखिनो होगोन गस्लाखौ लाबोफिनगोन आरो दोनना फैया सुजाबाय थानो बोरैबा मोनो आरोना ओंखायनो लोगोफोर ओरैनो जानि बुरिया ब्लाउसनि नेटखौनो बायनो थांलायबाय आरो सासे नेट बायना लाना फैलायबाय दा दाख्लैबो एसे ब्लाउस सिलायखांबाय आरो नेट लाना फैलायबाय माबा मिलायखानाय मोनोना मोना नाय दे नायनि बे कालाराव बा चलो किमान ब्लाउस गानगोन खिथा रोङा बे मानसिया मा जायानो मा होनदों मा होनदों 18 तारिखसो लानांगोन 18 तारिखआवथ' जोङो थानाय नङा लोगोफोर खामानिया जागासिनो ओमफ्राय नै बोराया माबा प्लान्ट लायनो जा मोजां नै लोगोफोर गोसो बायदि ला आरो न'फोरखौ साजाय दुखानखौबो मोनजोबगोन लाखांबाय प्लान्टखौ नै लोगोफोर बे आंनि कलेजमोन बेयाव आं फरायोमोन नै गारि फिदिंगनो हायाखै ओरै बापरे ओरै भाबने नै जामालाय गथ'आ शपिं खालामदो थांजासिगोन लोगोफोर जोंहा ओमफ्राय नै पापायाबो लोगोफोर गस्ला लाखांना फैखांबाय ओमफ्राय मा बुङो बेखौ बेयाव माबायाव हाबदोंमोन आरो जोङो मामोन रिलायन्स ट्रेन्डआव हाबदोंमोन आरो ओमफ्राय गस्ला लाबोबाय दाखालि जोङो माने इयाव गस्ला बायदोंमोन आरोना दुर्गा फुजायाव बायनायाव 1000 थाखानि कुपन मोन्दोंमोन आरोना बे कुपनखौनो दिनै आरो बे कुपनजोंनो बायनो फैफिनदोंमोन आरो 3000नि बुस्थु लाबाय लानानै 1000 माइनास जाबाय आरो दा लाखांबाय लानानै फैबाय आंनिबो लाबाय कुटलुनिबो लाबाय बोराया मोनासै ओमफ्राय आइनोबो लाना फैबाय जों दा थांगासिनो न'याव जलेबि लानानै थांनोसै आरो न'याव दा मा होनना बुङो बेखौ आरो कुपन हरलायबाय आरो 1000 थाखानि माने आरो फैबावो मोनबो नङा इसोर सारा फैसा प्राइस गैयावनो थिखांजोबना दोनदों ओमफ्राय दा आरो फाइबाबो लाब गैया लस गैया फायाबाबो लस गैया फाइबाथ' लाबसो दोङो बारा आउट गैया रेटखौ इसोर थिखांखाना दोनदो ओरैनो जोंखौ लालच होनानै बे 1000 थाखानि कुपन हरफ्लादो थ' लोगोफोर रिलायन्सआवथ' गस्लाफोरखौ मोजां मोनो खिन्थु प्राइसफोरा एसे बुरजा आरोना खिन्थु नै जिथु बिशालाव रङियानि जिथु बिशालाव ना बेयाव माने लेडिसफोरनि थाखाय हिन्जावफोरनि थाखाय माने बिराद मोजां ड्रेस मोनो आरोना माने सुइटारफोरखौ दा नै दा माने ड्रेसफोरखौ बा सुरिदार बेफोरखौ माने
स्टकफोरखौ एसे बाहेर खालामबाय आरो ना मानो होनबा दा विन्टार मोनफैबाय नालाय दा बिनि थाखायनो गोजां बोथोरनि थाखाय सुइटारफोरखौ दा सोहोलांबाय आरो ना ओंखायनो दाना नै दा थान्दा जानायनि सिगाङावनो गोजांनायनि सिगाङावनो सुइटारफोरखौ बायना लाखा बिसालाव फैनानै माने बिराद मोजां मोजां मोनो आरो ना टप बायदिखौ लंपेन्टफोरजों गाननायखौ टप बायदि बेफोरखौ आरो बे वाइट एंगल लंपेन्टआबो बेखौबो माने बिराद मोजां मोजां मोनदो आरो ना आङो नै माबायाव ओइ बिसालाव बेयाव मोजां नोंलाय माखौ मोजां मोना सबखौ मोजां मोनगोन बिसालाव थाङो रिलायन्सआव थाङो आं गाव गस्ला बायनो होननानै गावनि गस्ला लाना थाङो मालाय इयासो थिखाङो लांगा दखानावबो लांगा नांगो दखना दखानावबो दखना नांगो बिसालाव थांबाबो बेनोसो नांगो थ' आं लानायानो जाया फुराना आगोला लानाय गस्लाफोरखौनो गानबाय थायो आरे आंथ' दिनै आं लानो थांखायाखैमोन नैयाव दा जितु माबायाव रिलायन्सआव इनो लानो थांदोंमोन मानो होनबा बे 1000नि कुपनखौ खेदेनांबाय नालाय बेबा एसे लाब लानांगौ नङा होमबा बेनिखायनो बिनि थाखायनो थांदोंमोन नोंनो जिन्सखौ लादो दे होननानै गाव मालाय पसन्द'आनो जाया ओमफ्राय आरो गावनो आरो आंनो बासिना होलायबाय आरो लंपेन्टफोरखौ गावनो बासिना होबाय आंथ' लायाखैनो खामोन गावनो आंनो बासिना होबाय नों इखो ला होननानै दालाय होबालाय मोजांसो मोनो नङा होमबा आंलाय मानो नाङा होनगोन एक्चुअली आं गाव पसन्द जादियाना आं जि गस्ला आधा घन्टा बियो नायदो ना गावनि लंपेन्टखौ आधा घन्टा नायदो ना खिन्थु गांसे टि सार्ट लाना फैदो दे टि सार्ट गांसे लाना फैदो 600 थाखानि बे माबानिफ्रायनो रिलायन्सनिफ्रायनो खिन्थु लंपेन्टखौ जिन्स पेन्टखौ मोनदिया आरो ना मोनासैखाय खिन्थु 3000 जाथारनांगोन आरो 3000 जाथारबासो नोंनिया 1000 माइनास जागोन ओंखायनो 3000 खालामथारनो गोनां जाबाय आरो 3000 निफ्राय एसे 200 बारा जाबाय लोगोफोर जों आरो थांनोबो जाहोलांलायसिगोन आरो फुजा जाखांबाय लोखि फुजाबो मोनजाबाय ओमफ्राय दा लासै लासै थांहोलांनोसै गस्लाफोरखौबो बायना लाखाबाय नैयावनो मानो होनबा ओजा मार्केट मोजां गैया आरो ना गोजानाव थांनांगौ मार्केटनि थाखाय ओंखायनो नैयावनो बायनानै लाखाजोबखानानै थांसै आरो मानो होनबा बायलु बायला गैया ओजा थांनानै ओजा थांलाय आरो थांनानै आरो स्कुल अफिस जालाय आरो थ' लोगोफोर नै बेखिनि जायगाखौ बुङो टरनि नैयाव जायो गिदिर राख फुजा जायो आरो ना रङियानि टरनि एकदम गिदिर राख फुजा जायो ओमफ्राय जों दा थांगासिनो तुलसि बारियाव मानो होनबा तुलसि बारियाव जेलेबी मोजां मोनो आरो ना चलो और कुछ लेना है क्या coba hotel गिदिर मोजां नायथां जेलेबीखौ नै बनायना दोननायखौ फुख्ला ओइ मोनसेयानो बिनिया पेन्देलानो खुलियाखै दाबो लोखि फुजानि गुदुं जेलेबी बनथाराखै नामा मानसिफोरा गस्ला लाबाय जेलेबी लाबाय थालिर लाबाय ओमफ्राय आरो थांसै दा लोगोफोर न'याव माने सानजौफुंनिफ्राय न'निफ्राय जुदि सानजौफुङाव ओंखारबोयोबाना माने मोनानासो हाबहैखायो आरो ना न'याव बेसे थानो मानसिया लोगोफोर जोंनि लाहापारा गामि दुब्लिबारि गामियाव हाबलांनाय लामाया ओरैबायदि दाबो बिदिनो जानानै दङ रास्ताया फायनानै दोङो लामायाथ' फायनानै दोङो लामाया माने जेब्ला लामा फैयो दैबाना फैगोन अखायानो हाना होगोन बिदि जाबाय थादों आरो ना लामायानो ओंखारनो हाला दाबो एसे खस्थ' मानसिफोरा आरो ट्रेक्टरफोराबो फैबाय थायो नालाय ट्रेक्टरफोराबो बिराद दिगदार खालामो ट्रेक्टरानो लामाफोरखौ गाज्रि खालामो आरो ना पाहार थांनो हागोन नाया दालाय बिथिं नायलै आयौ इसोर आफा इसोर गसाइ हे आफा इसोर मोजाङै मोजां सहैहोदो नायलाय लोगोफोर लामाया नै जोंनि लाहापारा लामाया नै माबायदि लामाखौ दे थागोन नाया बेनिखायनो आं फाया होनदोंमोन ना ट्रेक्टरानो खामजोब्बाय ईटे था बेटा ईट क्या ईटे ईटा कौन सी ईटा
이 탕나 해성 탕배 너로 파시시 금능 उसको देख के मैं आया ओम संग शनि श्रेय नमः Nih, बिनिफ्राय पाका मोनबाय आरो लोगोफोर जेमान जिब्लाबो नै जानि न'थिं थांनाय लामाया फिनिया हाग्रा बारि जानो हागौ हाग्रा बारि नङा बेखौबो एसे ग्रीन माने गोथां डिजाइन होननानै बुंनो हायो मोनसे सावगारि सिनारि होननानै बुंनो हायो फुल गायना दोनदो साइड माने एसे बाउन्डारि फुल बाय गायना दोनदो होननानै बुंनो हायो सावगारिफोर माबा सिनारि बिदि किन्तु हाब्रु थोबसे मोना जानि न'आव थांनाय लामायाव किन्तु मोनसे समाव बे लामायाबो बिराद हाब्रु जायोमोन आरोना जेब्ला आं फार्स्ट हाबा जाना फैदोंमोन बे समाव ब्लक थायाबा जों दा फाइनानै नङामोन खलटा खलदि गुख्रुं ग्रां गिथिं गातां आरो एसेबां भाग्य लामायाव माने जानि न' खाथियावल'सो फैखादो आरोना दे दाउदै दे आदै दे माने बे लामाया ना जानि एकदम नै ओइयाव लासेल' फैदो आरोना नै माबाया गेट खुलिनो नेखाना दंबाय थायोमोन एकदम जिंखिलांबाय थादों नों खुन्दाखौ नों मबा बाय मला नों आरो ओरै खिथियाखै आरो थांगोन ना आथिंफोरा सिगाङाव थाना ओरै गुरा होमबासो दे अखरा माने अखरलिया नामा हरले